जों बे समाव ख्रिस्ट'नि बोसोनफोरखौ दसे सम बिजिरना नायनि आरो जों दिनै नायगोन जिसुनि फैनायनि सिगां बुहुमाव जिसुआ गावनि गोथार आत्माखौ मानसिनि सायाव माबायदि हरगोन। जों फरायब्ला मोननो हायो आरो मोजां मोनोला लाइक आरो साबस्क्राइब हरदो। बे समाव जों नायदिनि थिनहरजानाय 2 अध्याय 17निफ्राय 21 पद एबा थिनहरजानाय चैप्टार 2 verse 17 to 21। जों बे समाव फरायनि। इसोरा होनदों, जोबनाय सानफोराव गासै मानसिफोरनि सायाव आङो आंनि जिउखौ लुनानै होगोन। नोंसोरनि फिसाज्ला आरो फिसाजोफ्रा नाबिफोर बादि इसोरनि बाथ्राफोर बुंगोन। नोंसोरनि जोहोलाव सेंग्राफ्रा दर्शन नुगोन आरो नोंसोरनि बोराय गागिफ्रा सिमांफोर नुगोन। जों मोननो हादों। बे समाव आरोबाव जों नायबावदिनि 18खौहाय मा होनदों। बे सानाव आङो आंनि गोलाम आरो गलामजोफोरनि सायाव आंनि जिउखौ हरगोन आरो बिसोरो नाबिफोर बादि इसोरनि बाथ्राफोर बुंगोन। आङो नख्राङाव सोमोगोनां हाबाफोर आरो गाहायाव बुहुमाव सोमोगोनां हांखोफोर नुजाहोगोन। बे जाबाय थै, अर आरो उखुन्दै खुग्लुंनायफोर जागोन। गेदेर आरो महिमा गोनां इसोरनि साना सफैनायनि सिगां साना खोमसि आरो अखाफोरा थै बादि गोजा जागोन। आरो बे समाव जायहा फोरबोखौ गाबज्रिगोन बियो बासायजागोन। अनजाग्रा ख्रिस्ट बिश्वासिफोर जों मोननो हाबाय। 17आवहाय जोंखौ बुंखादों जे इसोरा होनदों, जोबनाय सानफोराव गासै मानसिफोरनि सायाव आङो आंनि जिउखौ लुनानै होगोन। जों मिथिगौ बे पबित्र आत्माजों दैदेनजानाय सम एबा जिसु ख्रिस्ट थांनायनि उनाव जिसु ख्रिस्टआ जोंनि थाखाय पबित्र आत्माखौ एबा गोथार जिउखौ बे बुहुमाव हरदों। बेखायनो नैबो होनबावदों, नोंसोरनि फिसाज्ला आरो फिसाजोफ्रा नाबिफोर बादि इसोरनि बाथ्राफोर बुंगोन। नोंसोरनि जोहोलाव सेंग्राफ्रा दर्शन नुगोन आरो नोंसोरनि बोराय गागिफ्रा सिमांफोर नुगोन। होमब्ला मिथिनो हाखाबाय आरो बोथोरा खुबै गाज्रि, जों बेखौ मिथिगौ। जोंनि थाखाय गिथावना आरो ख्रिस्टनि बुंलांनाय बाथ्राफ्रा बे बुहुमाव जानो हमदोंसै आरो हमलांबाय। बेखायनो बोथोरा गाज्रिखाय जों गावखौ गाज्रिनिफ्राय सोलायनानै सैथो राव ख्रिस्टनि बोसोनाव जों आवगायदिनि। ख्रिस्टनि थिननाय बायदि गावखौ ख्रिस्टीय चरित्र लानानै ख्रिस्टीय आखु लानानै जों बे बुहुमाव देरहासार जानो नाजादिनि। एसेनोसै दिनैनि बोसोना। ख्रिस्टआ जोंजों लोगोसे थानानै जोंखौ दैदेनथों आरो जोंखौ गासै गाज्रिनिफ्राय रैखा खालामनानै दैदेनथों। एसेनोसै जिसु नामै आमेन।